जों लागोनि सेंग्राफोरखौ लाफैलै ना ओंख्रिफोर जानोब्ला नाङालै जोङो होमबालाय बाल'नासो थांसै माथो सेस मोनदांफिनबाय नामा मोनो आयो नासो ना नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायलायबाय नै बेवहाय जों नुजाफैलायबाय आरोना गोदान भिडिअआवहाय ओमफ्राय जों दिनै ना हमसिगोनलाय सेंग्राफोर गोजा नायबाय था भिडिअआ मा रोखोम जायो भिडिअखौ जोबजासे नाय फुल नाय आरो भिडिअखौ नायनानै फाग्लासो दाबोनो 500 साबस्क्राइबार खालामना होआ नोंसोर आंनिया भिडिअखौ नायोल' ओमफ्राय 500 साबस्क्राइबार दाबो होआ सेंग्राफोर गोजा जों दिनै ना हमगोनलाय एकदम दिनैहाय टारगेट लादों 500 साबस्क्राइबार जाथारनांसिगौ होननानै आरोना दुखु मोनो नोंखौ नाङा जाङिन दाबोनो 500 साबस्क्राइबार खालामनानै होआ दुखु मोनो गोसोफ्रा एकदम नोंसिनि बेफोरबायदि भिडिअखौ जों नायहोबाय थायो होमब्लाबो 500 साबस्क्राइबारखौ दाबो खालामना होआ नुवाखै सेंग्राफोर गोजाल'खा हिनजाव गोनां मानसियानो नुवाखै जोंना दिनै ना लाग्रा लखिरामसो नामा लोगोसेमोन जों दा मोनफैबाय आरोना जोंनि सिग्रोमग्रा जायगायावहाय आरो बै सिग्रोमगासिनो दं मामा बुस्थु सिख्लाफोर सिग्रोमदों नामा बुरिफोर आंनि मा बिखुनजोफोर सिग्रोमगासिनो दं जोंबो दा सिग्रोमसैयावहाय मोनफैखाबाय नै उनजोंहाय हनै सिग्रोमदों नामा सिग्रोमगासिनो दं दा जों मोनफैबाय नै बिनिफ्राय होनो नागिरदोंमोन माबा सिग्रोमगासिनो दं दा बेनिफ्राय जोंबो सिग्रोमनोसै मा मोनो मा मोना नाजाबाय थादो बै बे माबा सिग्रोमखानायावलाय बेखौ सिग्रोमनांगौ गैया बुर गैया सिग्रोमना जायगायाव बोरै सिग्रोमनांगौ जाखो ओरै होगोन मारै ओरै नै ओइ ना लाग्रा थाब फै ओरै नोङो ओरै थांलाय फैलाय थाबायबाय थाखानांगौ मिथिबाय बिदिबालाय गैला बियो जोंजों सान्स गैला थाफानायनि नामाबो फाग्लासो माबा जंगलनो ओमफ्राय माबा रैखानो ओमफ्राय लखिरामनो ओमफ्राय माबा मोब्रुननो हनै बोरमा नाखौनो गियोबालाय मा हमनो सिखारदो माब्रै मोनबाय सिखारनाया स्रासो ना हिमब्रम बिदि जायो नोंलाय जेब्लायबो सिंखौल' नायखायो मालाथो सानिफ्राय खन'ग्रा नोंलाय डाइरेक्ट सिंसा माबा नायखौल' मिथियो नोङो हिमब्रमा जाम्बा आंसो मोनो नै आयौ देखायनाङालाय एसे खबसो मोनबावबायसो बोरै नङा लाखि दं बियो फाग्लासो लखेराम लाखि नोङो बयनिफ्राय देरसिन मोनलायबावदों फाग्लासो नों लादो आं लानोसै लखेराम हम देन्जार होनबालाय सेलेक्ट जाबाय नोङो बेबो माबा रिचार्ज जाबाय आरोखि ना बियो दा नै रिचार्ज नङा रा बे सेलेक्ट जाबाय हा खांख्राइ खांख्राइखौ जायालै मिथिबाय उदै सायो खांख्राइ जाबा रायजोफ्रा माबा नाखौ एकदम देखाया माया मोनोना मोनाथाय होनना बुंहरोना जोंना कमेन्टआवहाय दिनै आं देखायथारगोन आरोना बेसि बुरजा मोनो सेंग्राफ्रा लेजेन्ड गोजाखा ना हमनायाव जों लागोना मिथिबाय नायल' नोंसोर दा देखायगोन आं लास्टसिम नायबाय था भिडिअखौ देखायगोन आं नाय लेजेन्डफ्रा सोदोंल' बे सोनाय समाव माबा सोनायखौ नुनानै नोंसोर मोनदोंना मोनाखै होननो नाङारा एसे दुखु मोनोना नामा असम्भब होनलायबोनो बिदि बाथ्रा फैयो आरोखि ना असम्भब होननानै फैयो बे दैयावहाय फाग्ला हमनानै मोना जायो नामा नाफोरखौहाय मोनो इनपसिबोल होननानै बुङो नामा इंलिसाव बिदिखौ बर'आव असम्भब जोंना हेमब्रमानो हमसियो होमब्ला नैसै ओरैहाय आरो दं हेमब्रमाव खामानि गैया जों कमेन्टआव रोंखाया होनलायनानैहाय हेमब्रमखौ नायाखैना आङो हेमब्रमा खामानि गैयाल' गायदों सोर खामानि गैयि फैखोनो मारै होनदों मानसियानो खिनो फैनायल' नुयो हनै नंखादारा हमनायलाय मा रोङा हयलाय मानो फैदों रोङाबालाय आग्ला नै रानि बेजों सोलोंजा नामा नोंजों ना हमनायखौ हमदो दा ओरै हमदो ओमफ्राय ओरै नायदो ओरै खालामदो नुबाय आग्लालै दे हम दे
दिनै नायजोब नोंसोरो गाइसमोन जों लागोनि सेंग्राफोरनि ना हमनायखौ नै आथिं सुग्रोबाय लेजेन्डसिन आरोना बियो एबार फिसिला ओंखारसिगोन इयो ना हमनो आं आसरितसो मोनजोब्बाय दिनैनि दिनाव नै थगायखो ना माखोलायलै बिनिया थगायाखै ने आयौ हमग्रा गोजाखा होमबालाय नै आयो हाबबारियाव लेथ्रा ना गैयालै ना गैया आथिंखौ गम गोलाव खालामबाय आथिंखौ हा फै लाबो दाबो होजोब फै गोजांनायाव दारमा हमनो बाखादों जाङिनखौसो आं हमनाय नुवाखिसै खांख्राइ दाला गोगोम साइस नुयो नाखौहाय मोनामोलै नाया दालानाया गेब्लेयोबो बा बिदि खांख्राइखौ गिदिर गिदिर मोनबा आं हरलै दे होमबालाय नों लादो सोरलालै दाबुयैनो ओइ सोबा नै नाया आंनावसो फैदों फेन्दायावसो एब्रिबायदों माथो ए ओमफ्राय हमग्राफ्रा मोना जाबाय हिजरा गोगोम गिदिर ओइ मानसि गाज्रिफोरखौ बिदिजों ओरैनो होनांगौ हनैलै लाय नोंसालथेनाव हमगासिनो बामि हमनो फैग्रा मानसियानो गिबावबायलै बामि हमनो नायनो बेनो फालाजों हगार हरबावबाय मोनदांफिनबाय नामा हनो आयो नासोना जायो गाथेना दोनलायदोंमोन आङो बामि हमनो फैनाय मानसिया बिदि आयो जाबाय बुन थाबाय नै बामिया रायजोफोर मिथिबाय गुदुङावरा दोनथेखाबाय आङो गाथेनानै गिनानै थोद जाबाय आयो माथा फाग्ला मानसिफोरसो फैजोबदों बेखार बामि हमनो फैनाय मानसिया बामि खारहोमारबायना नै बिदि जायो हनै जोंनो माबानो जंगलनो ओंखारमोन ना बारबोबाय नायाबो औ ओमफ्राय आं जिबौसो सानदोंबा फाग्ला गोजा बेखौ हमफिननांगौ गुमायाबो साथोंथे बे बामि बामि सयथा सातथा एसे मोजां नाखौ हमदो हेमब्रुमजों आंजों फानहैगोन नामा साला नंगौ नाङा आं दंलै फाननायाव नुबाय जों फाननानैबो जागोनलै फैसा गैयाब्ला जों फाननानैबो जायो हमनानैबो एकदम मा जों सानैजोंल' थांनो गासिबो लाइन थफ्लासे लाजोबगोन दास मानो थफ्लासे लाना फानगोन गाबागाव फाननानै जागोन दास बिदि जायोलै बामिया जों लागोनि सेंग्राफोरखौ लाफैलै ना ओंख्रिफोर जानोब्ला नाङालै जोङो होमबालाय बाल'नासो थांसै माथो सेस होमबालाय गुड मर्निं लाउडि सना सेस बिदि थगायनाङालै जों आरो आङो भिडिअआव सिख्लाफोरनो सिंगेल ना खिथाबाय सोरबा फसायो खोमा ना एसे मोजांफोरा थै जाबाय बिदि थगायनाङा बिहर जोंफोरनि नाम्बारखौ बिहर ना नोंनि नाम्बारखौ आरो ना जोंफोर अलरेडि मेटसिं आदसा सिख्लाफोर सोरबा फसायोबा नै सासे सिंगेल दं जों लागोआवहाय माने आंनि माबा ग्रुपआव आरो ना नै थोस नामा नाफामबो एफेमबो जोगोद गाज्रि नाम दं जों लागोआव जाङिन मा फालित जाखो थै जाबाय ना हमनाया फाग्ला आयु बागदावलायबाय लखियासो बागदावलायबाय थोस हिजरा जेरै नाम ओरै हिजरालै बे मानसिया थोस मैं सफर लेटा उड़की मैं गोराई मास पकड़ूंगा बाप गोराई मास लायबावलै फिथिख्रि ना मास नाही पकड़ांगा नाखि नहीं मैं छोड़ेगा फिथिख्रि पाएगा तो बिदिबालाय बाहाग गैया नोंनाव बाहाग गैया बेना गोरि मासे बिसिबां बाहाग गोलै गोरिया बेखौल' मोनगोन आंनो दाबो गोरिखौ हरदोंना हराखै हराखैरा मोनलाङाखै नोङो बाप नोगोद फाग्ला हमसिन फवासे थोस नोंगौ नाङालै रावा आंनो दङ मिथिबाय थगायबावबायनो मोनदोंल' गाव आंनि मोननायखौ होलायबावाखै भिडिअ'आव बाबु गैया ओमफ्राय साइसाव ए नोंबो दंखायोमोन खम जारलालै जाङिन थोस बिदि गाबलाबायनाङालै आंलाय
खोनानाय बायदिबा दाखाल माबायावबो सानावबो खम्बल खाख्लोबना गाबदों बायदि खोनादों आङो नंगौना नङा नुखायनाया उन्दुदोंसोमोनदां आयौ बै बाराव सायरि बे खोनासंलायनानै गारनांगोन सायरि दुखुनि सायरि खोनासंनानै माबा दलर सिरिल' जिरायना थादोंल' होननाय खोनाखाबाय आङो बिदि जायाना नुनायाबो आंनो आरो रायलायहैबाय आं बबायाबो फेल ओमफ्राय आं सानबाय मा जाखो ओमफ्राय राव नोंसोर खोन्थाबाय बुस्थुआ एसे हिन्जाव खमाखैनो माइ गायदों बेखौनो साइड होबावबाय टेनसननो आखायालाय गोमफाना लाखादोंना बे समावहाय आइयो आखाइ हाना लानाया फाग्लासो दा एथ' मोजां साइज गोनां मानसिया बोरै बिदि दुखु जानांगौ जाखो आंलाय दाग गोजानो बैबाराव हानानै लानाया हिन्जावनि थाखाय आरोना थार गोसोजों मोजां मोनदोंमोननो बिथाङा ओमफ्राय भुमिका होननाया नागारना थांदों बेस्रा बिराद दुखु माबाजोंहाय मा होनो दुखुआनो सम्बलनिफ्राय माबा मोदै गलायदोंनो औ थार गोसोजों मोजां मोननाय होनदों थार गोसोनि स्पिरिटखौनो रोङा मानसिया दे जेबो नङा मेरला दं जाङिन मेरला दं गासिबो जोङो दा नाखौ हमखांबाय आरोना दा जोङो न'आव थांनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ बेलासिबायबो ओमफ्राय दिनै बाजार दं नालाय बाजाराव एसे सिख्लाफोर नायनांगौ नालाय ओंखायनो जों दा दोनथ'बाय आरोना बाथोन जागासिखौ मोनबाय नोंथांमोना नाखौ देखाया होनबाय थायो दिनै नायदो नोंसोरो नाखौ बाथोन जागासिखौलाय मोनबाय आरोना दसेल' हमदों नालाय दा दिनै सेंग्राफ्रा एकदम माबा आला खालाल' दंसै फाग्ला गोजाखा नाखौ नायो दा गासिमोन दिनै नाखौ एकदम देखायथारसिगोन आरोना नोंसिनो नायनि जाङिन नाया बोरै मोना जानांगौरा नाखौ हमनानैलाय ना हमनानै बोरै मोना जानांगौ ना मा जाङिन नाखौ हमबाय जेखन मोनखानांगोन जाङिनानो दङ जोंना जन हिब्रमान दङ आरो जंगलबो दंबावसो नै हाथुरा दङ होमब्ला ओमफ्राय जालफा दङ नाफाम दङ बोरै मोना जानांगौ ने मोनो नायदो गासिमोन ना हमग्रा नङा बिसोर बवा रिलेक्ससो खालामबावबाय नै सासेयाथ' उन्दुलायना रिलेक्ससो खालामबावबाय बियो दा माबायावहाय गवायावहाय हिनजावफोरजोंहाय बाला सागोराव दुगैनानै उन्दुनाय बायदि मोनदों आरोखि ना रिलेक्स नामा